जोंहा बेखौ आलासियानो लेंहरनानै जाहोनानै सावसा सिगलांजोब्बाय So hello लोगोफोर welcome back to my channel तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर आरो लोगोसे बैसागो बोथोरनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर तो मा होनो लोगोफोर बैसागोआथ' जागासिनो दङ किन्तु मा होनो गामिनि सेंग्राफोरजोंनो थांनो मोनाखै आरोना लोगोफोर एकदम ओरैबायदि बिजि जानांदों तो जुखामनि थाखायनो आरोना तो जुखामखौ मा होनो मैयायो फानहरबाय आरोना लोगोफोर तो आङो मैयायो भिडिअ लादों तो खै कुइन्टेल मैया हरजाखो ओमफ्रायो बेसेबां फैसा फैखो बेखौ आं भिडिअआव खोन्थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो गासै टटेल एमाउन्टखौ आं खोन्थायाखैमोन तो नोंसोर भिडिअखौ नायग्रोदो आं दा दसे उनाव खोन्थानोसै आरोना बेसेबां कुइन्टेल हरजाखो ओमफ्राय बेसेबां फैसा फैखो बेखौहाय ओमफ्राय दायो लोगोफोर गामियाव थांगासिनो मन्दिरावहाय आरोना माखासे सेंग्राफोरजों नुजाहैनोसै फांसनाव मा मा जाना दं जेबो आन्दाज गैया आरोना आङो दा थांगासिनो नोंसोर नायलांबाय थादो ओमफ्राय दा मोनायाव मा होनो दिनै बैसागो लास्ट फांसन नालाय गेवलां दङ बेयावहाय जोंहा आर्टिस्टबो दं आरोना बर'नि कमेडि आर्टिस्ट दङ जोंहा तो नोंथांमोनहा नायलांबाय थादो तो गारि लाना फैखादो आरोना नै लोगोफोर मिनि ट्राक बे रानाखै बे लामनायखिनिया आरो बै रानबाय आरोना बे खोबनाया लोगोफोर बस्थायाव सोना होनांदों आरोना जिबायदि गोलोमबाय ओमफ्राय जोंनि बस्थाफोरखौ दंबावो सोनो बहुदनो ओमफ्राय बे माखासेखौ गोरान रानजोबाखै आरोना मोजाङै लांथ'वा राननायखौ सोबाय आरोना दा नैबाव लुट खालामगोन हाँ 81 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 17 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 9 30 34 34 34 38 38 42 42 47 48 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 59 60 66 66 72 75 75 81 81 बस्ता जागोरबाय आरोना ओमफ्राय मोनसे दामोल सोबावो दायो राननायखौ $57 $57
Nung disunung namun. Namun. Hei. Tuh saya bisa lagi 2 minit. Gile. Baba, hi, Baba. Sana gamini मा होनो लाइमोनफोरनिबो प्रेसिडेन्ट बिथाङा ओमफ्राय आरो रायजोनिबो प्रेसिडेन्ट आरोना बिथाङा रेस मोनाखै बिथाङा प्रेसिडेन्ट नङा लोगोफोर सेक्रेटारि आरोना ओमफ्राय दा आंखौ माइब्रा बिदि लोंहोनो लिंबोदों आरोना बियो थ' आं हाबलांग्रोनोसै आरो जागायलांसै नंगौ नङा नंगौ अके होमबा लोंहैग्रोनोसै आरोना दा बिथांखौ मोसाहोथारनांगौ दिनै बिथांनि दैदेननायावनो दा फांसना मोजाङै मोजां जालांगासिनो नालाय दा दिनैनि दिनाव लास्टआव सिंगार गाखोबाथाय साइडआव खनसे मोसाहोगोन आरोना बेखौ साइडआव नङा जों रिकुवेस्ट खालामनानै स्टेजआव स्टेजआव मोसागोन आरोना जमा मैयाबो मोसाखांबाय मैयाथ' आं नुजाफैनो हायासै नालाय दिनै एकदम आंबो जमा मोसागोन आरोना स' ओमफ्राय आङो मा होनो जोंना जुखामनि बेसेबां फानहरजाखो ओमफ्राय बेसेबां मोनखो बेखौ खिथायाखैमोन नालाय बेखौ बेखेवना होदो थ' आङो दायो खोन्थानोसै आरोना लोगोफोर थ' मैयायो जोंना जुखामा 7 बिगा नालाय 7 बिगायावहाय मैयायो राननाया गासै 57 कुइन्टेल हरजाबाय आरोना ओमफ्राय दामा 2140 थाखा मोनदों आरोना कुइन्टेलाव थ' ओमफ्राय 60% हरजाबाय आरो 40% दंबावो 7 बिगानिया थ' नोंसोर हिसाब खालामलायदो आरोना बेसेबां जाहैखो बिदिब्ला जों बयबो जुखाम आबाद मावनो एसे गोसो जानांसिगोन जुखाम आबाद मावोब्ला गोबां आर्जिनो हानाय जागोन यस गाव हारसिङै इन्डिपेन्डेन्ट खालामनो हागोन बारा खरसा जाया होनना बुंदों बिथाङा खरसाया पार बिगा नोङो हिसाब खालामोबा बारायानो 10,000 आरोना बिगायाव ना मा होनो बिदिनो एप्रक्सिमेट 10,000 थांगोन आरोना बिनि बारा थाङा दायो एमाउन्टआ मैयायो माबा जादों आरोना 1,23,000 फैदों आरोना लोगोफोर जोंना बाजैया बरिया होफैबाय आरोना नै मा होनदों नाङालै दासो ओंखाम जादों बारा गोबावानो जायाखै ओमफ्राय दा जों बेखौ सुरुपसिगोन आरोना दा ग्रोट ग्रोट होनलायनाय बेस्रा जुखाम लामै मोनलोङाखै दिनैसो फ्रि जादों बेखायनो आं बेखौ अननानै जागायजेननो थाखाय लिंबाय दा गांहाबनाय गोसोआ हमथानो हायासै आरोना नै लोंथारनोसै चेयार्स लोगोफोर बैसागोनि नामाव गोदै बोरैबा मोनलांलायदों माथो
गया कर गया और तूने किया इतबार और मैं मर गया ना करते प्यार और मैं कर गया I am in love, I am in love, I am in love. Wait! Everybody! एक छोरा झुके से प्यार करेगा सूरज पे कहानी धीरे धीरे चलेगा नस लेगा फट करेगा एक छोरा झुके से प्यार करेगा लोगोसे जोंनि खुंथाइ आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बराय लागोनो थाखाय आं खावलायबाय साबायखर थाबाय बिथाङानो सिनेमानि साम' दा बिथांनिसिम आङो माइखौ Tao khẩn trông, abi khẩn trông, abi khẩn trông, anh khẩn trông. Chứ mà thì không, là sẽ lấy hôm đây, chào hôm nay đây. Sao xa, chỉ vô lăng chưa qua. Belum jumpa pasir. Rumah dia sebelah ni. Rumah dia. Namanya nasi rumah kau kan dia. Hah? Kepo kita mah. Gelau dia kan besar. Bisa anda kenapa dia? Bila lah kan dah berbapa sedang milih lagi. Sudah tahu. Hai kenal lah dia. Nomor Gustav. Ulta malu, ulta tsunami beda orang le. Mamu dia lah, sang lompina. Dia thằng đeo xuôi nào biết cái đó. Minggu ni segini tu. Minggu jalan sana kalau kena. Kira-kira kalau dah mula. Lompina malu semua. Ulta kan kadang dah le malah. Memang mini jangan bola. Tapi orang boleh kaitan dua hari. Kan kadang. Bentuk baru kita umpan. Kari kenapa tu? Wah, lompina manul ta. Lompina. Kan kadang sih kan dia. Nunggu pulang selamat. Kau Jebron, dia lompin ni malu kau si accident pun dalam lompina je manul ta. Tunggu takkan ada. Takkan lagi cara nama. Ada cai basro mak dah jaga. Ay busi ni tu. Hislah kena kena. Dengan. Bunda tu dia ni le dah sibling kan.